आखायाव सावगारि फट' लाना गाबै गाबै लामा नायना दं 10 बोसोरनिफ्रायनो गावनि आंगो फिसाज्लाखौ। चिरां जिल्ला सा औगुरिनि थागिबि रुंसारि जयचरन ब्रह्म, बिनिनो अनजालि बिसि प्रमिला ब्रह्मनि असे फिसाज्ला आरो रनिमा ब्रह्मनि अनजालु फिसाइ जलिल चन्द्र ब्रह्मआ थांनाय 2012 मायथाइ एबा 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दं। जलिलनि असे बिमानि खोन्थानाय बायदिब्ला जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा नारसिननायाव खोला भारतनि बेंगालर रायजोआव रां खामायनो थिनहरो। नाथाय बेंगालराव सहैखांनायनि दानसेनि उनावनो नखरनि मानिबा जाहोनाव न' फारसे गिदिंबोफिननो रेल एबा ट्रेनाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरो। मख'नो गोनांदि न' फारसे गिदिंबोफिननो होनना रेलाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरखांनायनि 10 बोसोरनि उनावबो गावनि आंगो न'आव सफैयैया जलिलनि बिमानि गोसोआव माबा मोनसे साननाय एबा थारैनो गोसोआव दाहा लाबोदों। जलिल चन्द्र ब्रह्मनि बिमाया खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों खोनासंना लानि। लोगोसे बिथांजोआ गावनि 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै थानाय अनजालु फिसाज्लाखौ जेरावखि जाया लोगो मोना मानो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरना बे फिसाज्लाखौ दैथायहरनो रायजो राजानिसिम खर' गंग्लायै गाबै गाबै खावलायहरदों। गैया, फनबो हरा जेबो हरा, जेबो खबरानो गैया। फैनो होननानै गारियाव गाखोबाय, आं गारियाव गाखोबाय होनना खोन्थाबाय, आंहाबो बावनानै नाम्बारखौ गारफ्लांबाय सोरनि नाम्बार जाखो होननानै फन हरनाय नाम्बारखौ। दा बिनिफ्राय गैया तामिलनाडुआवबो आं फट'बो हरखांबाय, फिसानो बबावबा दङ खोमा साननानै फट'बो हरदां, आंनि नाम्बारबो हरदों, गैया। दाख्लि सासे मानसि फैनायावबो रायथिहरबाय आङो, दंबायबायो खोमा फिसाया होननानै तामिलनाडुनि मानसि फैनायाव। दङना गैया। आयंना न'खराव दा सोर दङ? दा बेल' उन्दै फिसाला सासे दङ गुवाहाटियाव। फिसाला सासेया मा खालामो बेलाय? मा खालायनानै जायो गुवाहाटियाव। हिनजावा फट'आव नुनाय आंनि फिसाला सावगारि, बेखौ नुयोबा सोरबाफोर अननानै माबा हरबा हामगौमोन, खोन्थाहरबा हामगौमोन। फिसाखौ सन्थला होननाय फिसाया दिनैसिम गैया। 10 बोसोर जाबाय फिसाया, दिनैसिम न' होननानै नुजाफैनो रोङाखै। सोरबाफोर नुबाय बायोबा अननानै आइ आफामोनहा आंनि फिसाखौ न'आव फाथायहरोबा बिराद गोजोननाय मोनगौ आंनि गोसोआ। फिसाजो दङमोन उरायना होननाय, हिनजाव दङमोन रनिमा होननाय, बिनि फिसाया हनै बबेबा जायगायावसो माबायाव गोदाव सोराव मावनानै जालाबायो दङनो। फिसाजोआ 9आव फरायबायनो। दा आंनि न'आवबो गैया, फैया गाफैया। हिनजावाबो फिसाजोआबो गैया। नुयोबा मोखां गोजोनगौ आंहा, मोखां नुबाय बायबा फिसाखौ। बे फिसाखौ सोरबाफोर नुबाय बायबा एसे न'आव फैनो गोसो खालायबा हामगौ। 2012 सनावहाय बेंगालराव थांदोंमोन ना? 2012 सनाव थांनाय फिसा मास मोनसेनियावनो फैबाय। दा गारियाव गाखोनानै आं फन हरबाय होनदोंमोन फिसाया, दिनैसिम 10 बोसोर जाबाय सफैयाखै फिसाया।